माजबाद पुलिसा सेबनानै गोबां बिबांनि गांजाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलनि आसाम अरुणाचल सीमानि रौता दैमानि निजरा हाग्रा ओनसोलनिफ्राय 266 किल'ग्राम गांजाखौ हमनो हायो। मोनसे इसिङारि सुलुंनि बिथा खालामनानै माजबाद थानानि एसआइ चित्रनिल दास आरो लालपानी पुलिस आउटपस्टनि आइसि प्रणब बरुवानि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया संदाननानै गांजाफोरखौ मोननो हायो। आरो गांजा फालांगिजों सोमोन्दो थानाय माजबादनि 4 नं लामाबारि गामिनि 48 बोसोर बैसोनि राजेन भुया मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो। हमनो मोननाय गांजानि मुलुगनां हाथाइ बेसेना खमैबो 13 कौटि 3 लाख रां जागोन होनना आन्दाज खालामदों। गुबुन फारसेथिं गांजाजों लोगोसे हमनो मोननाय राजेन भुयानि हेंथायै माजबाद पुलिस थानायाव 38/22 नम्बरनि गसर थिसनो आरो उनाव उदालगुरिनि जिल्ला बिजिरसालियाव गांजा फालांगिरि राजेन भुयाखौ हाजिर खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरो। नाम की राजन राजन की भुया घर कत नामबारी सरगुड़ी गांजाखिनि कोर পৰা নিয়েছিলা बहावत বহা বস্তি কেই বস্তা আছিল 10 बस्ता তুমি অকলে আনিছা না আৰু কোনোবা আছিল नहीं लगुड़िया আছে সিহঁতে পলাই গ'ল चलाई বহা বস্তি কোনখিনি জেগাত बहावस्ती गाँवते গাঁও অখল अरुणाचल